Mo helpline mo যতন খুলুমখা তিনি হাইনে হাই তিনি 27 তারিখ মার্চ হাইনে হাই जों कक मा साख्लायखा जों साइमानो तिनि तिब्रा हास्तेगो तिनि जों बाहायनो बेलाय खेवाना मा सोंसा तिनि हास्तेगो गोबां मा बरक ताबक वानाय दंलायो बनि बागै जों तिनि गभर्नमेन्ट जों साख्लायदोखा जों लकडाउन साख्लायदोखा आ लकडाउन नो जों जतन मानाय दंदि जों तिनि सरकार तरफ থেকে যে जों मानसाक जों जुबाय दंगो जे बरक असिबाय दं हांख्लाय जे बरक गोबां मा जागा थांमाया रां फैसा करै माइमा जाया अनेक किसु दं हांख्लाय जोंनो सादि सरकारनो साहदि जों सरकार जे मानसाक जों जुबाय दंगो तिनि अकक सानामजोगो आं खानाखा तिनि तिब्रा हास्तिनि बरक रक गोबां मा तिनि फातार ताबक गचाय दंबायखा आं ताबन खबर माखा तिनि गुवाहाटीगो तिनि गोबां तिनि सिक्ला रक चराय रक जे काम खायजनाय रक गोबां बर रक गचाय दंखा जों बरं ताबक ज खाय दंगो जों आरोनि आसाम सरकार बायदि कक सालायखा जे माजा जों बरं ताबक जुबाय दंगो बर क्वारेन्टाइन बर ताबक मा दंनाय 14 days बर क्वारेन्टाइन मा दंनाय आबनि बागै जों बेबस्था खाय दंगो तैबो जों खानाखा तिनि बेंगालुरु दिल्लीगो केरालागो गोबां मुम्बाइ रगो गोबां आं खबर मानि दंगो बरतनो साहका जाते बरक बहायनो जदि बरक विशेषके असिबां हांख्लाय जोंनो साहदि जोंनि सरकार तरफ থেকে जे मानसा जों बरक चुबानाय बरक जों जुवा जखाय दंगो आं ताबन हेल्पलाइन जों रिरिखा जोंनि स्पेशल जोंनि ट्राइबल वेलफेयार डिपार्टमेन्ट नो जोंनि तिब्रा सारनि बागै जों जे मानसा चुबाय दंगो डक्टर कोनो तावानादि ते गार्जेन बहायनो जोंनि तिब्रानि गार्जेन बहाय तावानादि नक जेकुनु असिबां हांख्लाय जोंनो साहदि जों अ जरागो जों जत्तननो जों सायज खायना बागै जों रेडि दं दिना मा साख्लायो जोंनि हास्तिनि बर रकनो जों गोबां मा बर रक जों खानाय दंगो पारा रगो बरक किसा गुरा फेरे खाय दंलायलिगो अबहाय तांदि जत्तनो सरगानि कौनो मानाय दंदि नगो दंदि दिनै ससियेल डिस्टेंस जों हाचालाव मा दंलायनाय अब सरकार थाख्लाय रेखा 1 मिटार हासाल लायो जों मा दंनाय ते कक साफ्रो भायनो किजा हासाल के कक मा सानाय तेबो साब्रुं ब्रुं जों परिष्कार परिच्छन्न जों मातुकुगनाय जों सापानि मातुकुगनाय तेबो तिनि जों याग रगनो सित्राखे तातंदि गोबां मा जों जे मानसा पास फैबार बा जे मानसा यागनो जों सुइ दंदि याग सुइ याथेरक सुइ गोजों खा दंदि अब जों सालते रि रक भायनो जों सुइ जों खनो नंनाय अब भाइरास जेकुनो हयदे फाइमानो आबनि बागै जों तिनि तमुं चामरक जों गाहाम खोमा दंनाय तैबो जों खोनाखा जे तिनि तिब्रा हास्तेगो ताबक जरातै तिनि जरातै जों कोनो पजिटिभ जों मायाखो जों अब जों ताबक फनो साइमानो जों सरकार तरफ जों रिपर्ट नाय दंगो जों एभ्री आवार्स जों खबर नाहै दंगो ताबक जरातै जों खोनाखा जों तिब्रा कोनो एफेक्ट नियाखो कोनो नेगेटिभ माजायाखो पजिटिभ माजायाखो आबनि बागै जों बारे बालाय खबर गाहाम जों दिनै अबन मासागो जे मानसा तिनि फादार थांगा हांख्लाय निरक मास माथुनाय निरक जखन कुचुकफ्रो हाइचुकफ्रो आफ्रो बाहायनो नि रुमाल खरो याक खलगै निरक हाइचुकदि ते अजराबो जों किसा जों तिनि सागनो जों किसा जों एक्सारसाइज मा खायनाय जे मानसा जे बरक दुर्बल रक जों खानाखा जे बरक उइक जे फिल्म तनाय रक तिनि अक्रा रक तिनि अक्रा चाक्रा रक जे सरि दुर्बल चराय रक बाहायनो जे उइक जों तनाय बरक आबनो दायदे देखलाय गफाव कोरोना भाइरास अब गफाव अब जों साजाखा बनबा जे मानसाक जोंनि जामुं नुमुं गाहाम माचानाय जों भिटामिन सी जों प्रोटीन माचानाय जों खानाखा र सब्जी रचाखे बेलाय गाहामंगो आरो चाहे बेलाय गाहामंगो आबगै जों तिनि जामुं नुमुंनो जों किसा अजरागो कमसे कम जों किसा गाहाम के माचानाय जों तिनि हेल्थ साइस्थनो क्राक खोमा तंनाय अबाय खायगांख्लाय जों खानाखा आ भाइरास जाते रमाया जों सरिनो क्राक के दहंख्लाय कपड़ाय के दहंख्लाय आ भाइरास दायदि के हामया अब जों खानाखा आबगै जों अजरागो बेलाय के जोंनि बागवानामा सोंसा बने बागै जों जत्तनो कयनाय जोंनि पारानि बरावनो जे टाउन तनेरनो जत्तनो जे सरकारनि कक खानाय चलायदि ते जों कर्फ्यू जारि खेरिखा आ कर्फ्यूनो मानाय चलायदि ओंखायनो आं खागाव
जों खाकामानि जों वानसौमानि आबो काहामुंनाय माने बागै आं जत्तनो जोंनि हास्तेनि जोंनि ताकुकते बुक सोनो जों रांते ताकुक सोना गयो जेने राव जाते सरकारि कक खनाय दंदि सरकारि कमानाय दंदि तेब जों सागलायका जत्त दुवानो जे एसेंशियल कमोडिटीज जे जों मान थाइजेनि आबारनो जों खुला रजाक जोंनि सब्जी मार्केट बिथि मार्केट जे दै साप्लाय दूध साप्लाय जे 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 एसेंशियल कमोडिटी होनो जों हानो ते दुवान रुहायनो ग्रोसरी शप राव आबार खुलादाक आबो खुला दंनाय आरो कोनो तावनादि जे कुन जिनिस मानि हांख्लाय दरे सरकार साहदी पुलिस सादी जों आपन व्यवस्था करनाय तैबो आं सावा जिनि मार्केट दो बाजारावगो जे बरक अजरागो ओ जे क्राइसिस जरागो जे बरक व्यवस्था खायनाय जे बरक दाम रक गोबां फालनाय आबरनो बसुनो सादी जों सरकार स्राय साजाक जे बरक अजरागो जाते बरक कोनो सुजुगता नाथुं जिनि व्यवस्था बानिज्य खायनो भाइनो जों बन कयनाय जाते निराव जत्तनो जों कॉपरेशन खाय थानसे खायलाय जों खरकसा जों साहाय्य माख्लायनाय गोबां मानसि बरक ग्राम ओनसोलाव गोरै दं गोनां दंगो बरनो जों खायनो गाहाम गोमानायनाय जाते जों सरकार आवबो सायरेखा जे जेकुनु बरक जों ताबक जोंनि बीपीएल अंत्योदय फेमिली जों बरनो बाहायनो जों रेशन फ्री रय दंगो बारि रय दंगो आरो बागै आं कयनाय जत्त जोंनि पारानि बरक नर कोनो तावाना बायदि नर कोनो तालाचिदि ताकिरिदि जे नर असुविधा हंख्लाय जोंनो साहदी सरकारनो साहदी पुलिसनो सादी जोंनि एडमिनिस्ट्रेशन जोंनि अफिस खुला दंगो जों जोंनि अफिस बाहायनो जों खुलाय दंगो ताबो जोंनि थाना हंदी हस्पिटाल हंदी अनि बाजार बा जेकुनु जोंनि एसडीएम अफिस बीडीओ अफिस जत्तनो खुला दंगो आरो थां साइडी जेकुनु प्रब्लेम हखाय पुलिस साहाय्य नादी डाक्टारनि साहाय्य नादी अबाय खाय जों अजरागो जों जत्तनो जों साख्लाय देखा जोंनि मानगोना मुख्यमंत्री बाबु साख्लाय देखा बोरै बागै आं सावतिनि न कुनु तावानादि अजरागो जोंनि मेन जोंनि हंखे जों थानसामा दंलायनाय जों खायसेनो खायसा जों माचो बालायनाय अब हाइ मेन्टेलिटी तैगै अबाय चिन्ताधारा खालायगिरि जों माचलायनाय बोरै बागै जों जत्तनो कयो जोंनि तिब्रा हास्तिर बरनो जाहाथे जों बेलाय समय हामिया समयनो जों खाखागो जोंनि ईश्वर दंगो जोंनि कायतर दंगो जाहाथे जोंनि लकडाउन पाइखेनो 14 दिन पाइखेनो आं खाखागो जोंनि गाहामङै फैनाय दिन गाहाम फैनाय आसाना रगैनो आं हायनो जत्तनो आंनि खाबाय खुबाय आंनि कबगै आंनि कब इसे साबानि अरम थाखा जत्तनो हामबाय खुलुमबाय क्या